खुलुमबाय। दिनै 16 एप्रिल 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंलांदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै जायगानि सुबुङा धोन आरजिगोन आरो जायफोरा केटारिं खामानियाव लोब्बा दं बिथांमोनहा गोबां अफार मोनगोन। सासे लोगोनिफ्राय मोननाय अनथोबा सानखौ जुनिया खालामगोन। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2, गाबा गोजा। बृष राशि। थागिबिफोरनि थाखाय समा सरासनस्रा। गोदान प्लेननि सोलायै गोजाम प्लेनाव खामानि माव। नोंथाङा मोनसे गिदिर गोरोबथा एबा जायखिजाया डकुमेन्टआव सागान होगोन। बृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1, गाबा गलापि। मिथुन राशि। आजै आजौनि सम्पथिनिफ्राय मुलाम्फाजों लोगोसे खामानि मावनो थाखाय सुबुङा बांसिन नारसिनथायजों मोगा-मोगि जानांगोन। नों गावनि फंबायनिफ्राय राङारि मुलाम्फा मोनगोन। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5, गाबा गुफुर। कर्कट राशि। माखासे सुबुंफोरा राङारि जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन आरो गुबुनफोरा दोहोननिफ्राय मुलाम्फा जागोन। नोंथाङा नखरजों लोगोसे गुबुन हादोराव थांनो थाखाय मोनसे मोजां खाबु मोनगोन। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6, गाबा सोमखोर गाब। सिंह राशि। दिनै राशिफोराव गोदान बिथांखिफोर आरो गोदान डिलफोर जानो हागौ। जुलिनि थाखाय आरजाथाव जागोन एबा जुलिनि भ'नाव खाजानाय जागोन। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9, गाबा गोजा। कन्या राशि। दिनैनि साना रां आरो आरजिनायनि थाखाय साबसिन जागोन। रांजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव राङारि मुलाम्फा जागोन। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3, गाबा गोथां। तुला राशि। बे सुबुङा जिउ राहायारि हाबायाव निराशाजों मोगा-मोगि जानांगोन। गावनि सावस्रिखौ जोथोन ला, नोंथाङा लोमजानो हागौ। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4, गाबा निला गाब। वृश्चिक राशि। दिनै बे सुबुंनि बेंक बेलेन्सआ बांगोन। बेंकिं सेक्टरजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मुलाम्फा जागोन। जुलि जानो हागौ एबा मोनसे थानो हागौ। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4, गाबा गुफुर। धनु राशि। रां थिसननाय, स्टक मार्केट आरो फालांगिनि थाखाय बे साना जोबोद मोजां। नोंथाङा मोनसे गिदिर कम्पानिनिफ्राय साख्रिनि अफार मोनगोन। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7, गाबा गुफुर। मकर राशि। दिनैनि साना थागिबिफोरनि थाखाय मोजां सान आरो राङारि मुलाम्फा जागोन। बारहुंखाजों खहा जागोन। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7, गाबा गोजा। कुम्भ राशि। सुबुंनि फालांगिया गोख्रैथि मोनगोन आरो बिसोरनि हास्थायनायफोरा बिरलांगोन। नोंथाङा नोंथांनि गथ'-गथायफोरनाव गोजोननाय मोनगोन। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6, गाबा गोथां। मीन राशि। बेयो फालांगि आरो रांखान्थियारि नोजोरजों मोनसे मुलाम्फा गोनां सान जागोन, जाय मिजिं थिजानाय मुलाम्फा होगोन। नोंथाङा गोजोनथाव एबा दुखु गोनां खौरां मोनगोन। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6, गाबा गोथां। दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै। गोजोन्थों।